जोबोद मोजां बाथ्रा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांनि दैदेननायाव जोंनि BPF राजखान्थि हान्जाया विधान सभा एबा एसेम्बलि इलेक्शनाव बिसायख'थियाव बियो ब्रैथि खेब आरो ब्रैथि खेबावबो प्रत्येक खेबावनो जोंनि MLA जोङो बारायबोनो हादों 2006 मायथाइयाव जोङो गासै 10 सा MLA मोन 2011 आव 11 सा जादों 2016 आव थांनाय बाराव 12 सा जादों आरो एबाराव जोङो 12 साल' जोंनिफ्राय होनाय जादों बेनिखायनो 12 साया जोंहा देरहागोन थांनाय बाराव जोङो हारसिङैमोन BPF गोजा नाथाय एबाराव गोबां जोंहा नेशनेल आरो आनसलिक राजनैतिक दल नेशनेल कंग्रेस AIUDF CPM CPI गोबां एबाराव जोङो दिनैहाय ज' जादों बेनो बुजायो बेनो खोन्थायो एबाराव BPFनि भटआ आरोबाव गोबां बै राजखान्थि हान्जानि जेसेबां माने सापर्टार एबा मदद होगिरिफोर बिथांमोनहाबो जिहेतु एबाराव BPFआव होगोन गतिके जोंनि BPFनि भटआ माने स्वाभाबिक भाबै एबा नेचारेलि बियो बांगोन साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गावनि बेसेन गोसा समखौ खामानिखौ गारनानै दिनैनि नमिनेसनाव जिबायदि फैदों आं साफ्रोमखौबो नोंथांमोननि गेजेरजों आंनि खुलुमनाय मोजां मोननायखौ आङो जासिहरबाय लोगोसे नोंथांमोनानो बुंदों लोब लोब दिनैहाय नमिनेसनाव फैबाय बे लोब लोब फैनायानो फैगौ 6 अक्ट'नि जि जोंहा बहाय बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों देरहानाया गुबुन गुबुन जाथि माहारि हारि माहारि रावारि दिनैहाय साफ्रोमबो रायजो राजाया दिनै रोजा रोजा बेवहाय फैनायानो बेनो मोनसे फोरमान होबाय जे जों बिराद मोजां गोबां रोजा रोजा भटनि फारागाव एबा डिफारेन्सआव जों देरहासिगोन महाजोत बन्धन जानाय लोगो लोगो आरो BPF राजखान्थि हान्जाया जोङो मानव गेदेर हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा जेला थांखि लाबाय जोंबो ज' जाबाय हैदिननि समनिफ्राय गासै आसामाव रायजो राजानि दृष्टिभंगि साननाय हनाया गोबां सोलायदों এই खारनाव जे BPFआ मोनसे गोख्रों लवार आसाम बा सा आसामनि मोनसे गोख्रों आन्चलिक राजनैतिक दल बेनिखायनो बे दला जगदान जानाय लोगो लोगो गासै आसामाव मोनसे मोजां मेसेज थांदों आरो जायनि थाखाय दिनै महाजोत बन्धना गभर्नमेन्ट दानायनि थाखाय जेसेबां MLA एबा बिधायकनि प्रयोजन बियो एकदम क्लियार मोनसे मेजरिटि मोननायनि लामायाव फैबाय बेखौ दिनैहाय बयबो नुदों सार मोनसे खोथा ओंखारबाय थादों जे BTCनि चिफ प्रमद बर'आ बुंदों महाजोत बन्धखौ रायजोफ्रा मोजाङै मिथियाखै एबा बेखौ रायजो माबा सरकारा बानायना सरकार दानाय नङा होनना बुंदों रायजोफ्रा मोजाङै मिथियाखै खोथाया जाहैबाय जोंहा प्रमद बर' बिथाङा राजखान्थिनि फोथाराव सानबेसे जादों गुबै खोथाया बेसे BTC इलेक्शना थांनाय डिसेम्बर दाननि 12 अक्ट'आव जादों बहाय बियो प्रथम UPPLनि इलेक्शन गेलेदों पार्टी टिकेट लादों माने राजखान्थि हान्जायाव हाबजेनदों टिकेट लादों गेलेजेनदों बिथाङा राजखान्थि इलेक्टरेल पलिटिक्स एबा माने सक्रिय एबा गोख्रों मा होनो बेखौ राजखान्थिनि फोथाराव बिथाङा बाहागो लानाया बोसोरसे हयथ' जायाखै बा जाबाय जानो हागौ नोङो बे 6 मासाव बोसोरसेयाव सारा आसामनि राजनितिनि अंक हिसाब निकासखौ बोरै बुजिनांगौ गतिके बिथाङा जेखौ बुजिदों जेखौ गाव बुजिदों बेखौनो बुंदों सारा आसामाव बेसेबां राजखान्थि हान्जा दं सानजा आसामनि रायजो राजानि सिन्थाया मा खोला बराक भेलि ओनसोलनि रायजो राजानि सिन्थाधाराया मा साहा आसाम धेमाजि लखिमपुर बिश्वनाथ सारियाली सनितपुर जिल्लानि रायजो राजानि दिनैनि साननाय हनाया मा जों लवार आसाम धुब्री मानिकासार दक्षिण सालमारा गवालपारा BTC मोनब्रै जिल्ला बिनि साननाय हनाया मा बे गासै खोथाखौ जायहा मोजां मोनसे नायबिजिरनाय एबा गियान प्रेक्टिकेल जायखौ नलेज होननानै बुङो जायहा दं बिसो मिथिगोन बिथाङा दिनै BTC पार्टआवल' मोनसे जायगायावल' थानानै मोनसे UPPL राजखान्थि हान्जायाव थानानै आसामनि समग्र राजनितियाव बे 6 मास बोसोरसेयाव बिथाङा गियान अर्जन खालामनो हाया ओंखायनो बिथाङा हयथ' बिदि बुंदों सार BPF दोलो हिसाबै बेसेबां सिट आवग्रिनो हागोन आसा खालामो आं दहायबो बुंबाय जे थांनाय बाराव जोंना 13 सामोन सासे एसे भटआव जेनदों 12 सा जों देरहादों
बे जिनिसआ जोंना एकदम फिक्सड आरो बेखौ जों गोबां भटआव जों देरहागोन।